तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामिनि पिंकी बसुमतारिया गावनि सिमां आरो थांखिखौ मोगथां महर होनानै जाफुंसार खालामनो हानायजों ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव गोग्गाथाव खौरां लाबोदों। पिंकी बसुमतारिया मिस इउनिभार्स आसाम 2026 बिबुं मोननो हादों। पिंकी बसुमतारिखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै खाम सिफुं सेरजा लानानै बरायदों। मिस इउनिभार्स आसाम 2026 बिबुं मोननाय तामुलपुर जिल्ला कलबारि गामिनि महरगिरि पिंकी बसुमतारिखौ गामिनि रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बरायदों। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिअ' एन्ड ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बडलेण्ड हालामाव खुंजानाय मिस इउनिभार्स आसाम 2026 आरो मिस टिन इन्डिया 2026 नि ग्रेन्ड फाइनालआव देरहासार तामुलपुर जिल्ला कलबारि गामिनि पिंकी बसुमतारिखौ दिनै गामिनि रायजो राजाफोरा बरायदों आरो मान बावदों। गामि नाङै रायजोफोरा लोब लोब ओंखारबोनानै आर'नाइ आरो बिबारनि मालाजों मान बावदों। मख'नाया गोनांदि गिबि खेबनि थाखाय गासै आसामनि जानानै फैगौ जुलाइ दानाव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बर'नि आगोमा फिसा तीर्थ बसुमतारि आरो माख'नि बसुमतारिनि आंगो फिसाजो पिंकी बसुमतारिया बाहागो लाहैनो खाबुखौ मोनबाय। बर'नि गाबगोनां आगर फालि दख'ना गाननायजों जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डियाआव बाहागो लागोनखौ फोरमायथिबाय पिंकी बसुमतारिया। मिस इउनिभार्स आसामनि ग्रेन्ड फाइनालाव देरहानो हानानै पिंकी बसुमतारिया जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। आंनि बे सिमाङा जाफुंसारबाय, बेनि थाखाय आं आंनि बिमा बिफा फोरोंगिरि आरो गासै मददगिरिफोरखौ साबायखर बावो। लोगोसेनो फैबाय थानाय मिस इउनिभार्स इन्डियाआव बाहागो लानाय समाव मदद खालामनो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों पिंकी बसुमतारिया। गासैनिसिमबो आङो नोंथांमोननि 2026 नि मिस इउनिभार्स आसाम 2026 आङो थांनाय 23 एप्रिल 2026 आव मिस इउनिभार्स आसामनि टाइटेलखौ मोननो हादों आरो टाइटेलखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। माने बे आंनि मोनसे सिमांमोन उन्दैनिफ्रायनो आरो 2024 निफ्रायनो आङो जे आंनि बिउटि पेजेन्ट जार्निखौ स्टार्ट खालामदोंमोन। बेनिनो आङो हार्डवर्क खालामना गावनि हार्डवर्क आरो कन्सिस्टेन्सिखौ लाखिनानै आङो नैबे पेजेन्टखौ खालामदों। ओमफ्राय दा आं बेहाय देरहासार जानानै बे टाइटेलखौ मोननो हानानै जोंनि हारि आरो लोगोसेनो पुरा आसाम स्टेटखौनो आङो मिस इउनिभार्स इन्डिया स्टेजाव रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दं। नेसनेल स्टेजाव मोनहैनो हानायाथ' जोबोद गिदिर खोथा जोंनि थाखाय आरो आङो जोंनि हादोरनि फारसे साननानै एबा जोंनि कालचारनि बागै एबा जोंनि कमिउनिटिनि बागै साननानै आङो जोंनि आसाम स्टेटखौहाय मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय आङो आसा खालामो। रिप्रेजेन्ट खालामोबा आं गावखौल' रिप्रेजेन्ट खालामगोन होननानै बुङा। जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि नट अनलि बर' बाट अल द डाइभार्सिटी that we have in our Assam, all the diverse culture, आङो सबखौबो देखायनो माने गोसो दङ आरो आसा खालामो कि आं मोजाङै खालामनो हाथों होननानै नेसनेल स्टेजाव। नोंथां गिबियावनो आङो इसोरनि फारसे आङो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे आंखौ बे लामायाव दिनै दिन्थिफुंलांबाय इसोरा आरो लोगोसेनो गिबियावनो आंनि आइ बाबा, आंनि फेमिलि, आंनि आलासि बिथांमोन गासिबो जिहेतु बेहाय नुजाथिफैदों। आंनि पेरेन्ट्सनि अनगा आं दिनै बे लामायाव सफैनो हानाय नङामोन। ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय सार जायख्लं, बिथाङा जाहैबाय मिस इउनिभार्स आसाम आरो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि अर्गेनाइजार। बिथांनि थाखायनो आं दिनै देरहासार जानो हादों। बिथांनि अपरचुनिटि मोनामोनबा आङो बे लेभेलाव सफैनो हानाय नङामोन। बे अपरचुनिटिखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै
बुंनो थाङोबाथ' आङो इमान मोजाङै आंखौ वेलकाम खालामगोन होननानै आङो एक्सपेक्ट खालामाखैमोन एक्सपेक्टेशननि बारा खुसि जादों आरो आङो माने आं बिराद थेंकफुल आंनि आइ बाबाया इमान खम टाइमावनो आंखौ बिदि एरेन्ज खालामदों वेलकाम खालामनो लोगोसेनो आङो गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो जे आंखौ माने ओरैबायदि खुसि मोनदों आङो बे बरायजानानै दिनै बिदि आङो मालाबाबो सानफेराखैमोन सिमाङाव मोनसे सिमाङा मोगथां जानाय बायदि मोनबाय आरो दिनै आं बिदि बरायजानानै थेंक इउ स' माच गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय आं गामिनि गासैनिसिमबो आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो बिराद प्राउड खालामनांगोन बियो जाहैबाय फार्स्ट बड' गार्लस गोयिं टु रिप्रेजेन्ट आसाम नेसनेल स्टेजाव आरो मिस इउनिभार्सआ दिनैसिम 76 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ 2026आव बेनि गेजेराव दिनैसिम सासेबो बर' सिख्ला गैफेरामोन बियो फार्स्ट टाइम बर' सिख्ला जाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो दा 23 एप्रिलाव जोंना ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय दा बेनि गेजेराव जोंना जुलाइआवहाय मिस इउनिभार्स आसामना 23 एप्रिलाव ग्रेन्ड फाइनाल जाबाय दाख्लै दा जुलाइआव ग्रेन्ड फाइनाल जागोन आरो दा बेनि थाखाय जों बेखौ प्रिपारेसन खालामबाय थागोन बेनो जोंहा बिराद प्राउड जोंनि बर' सिख्लायानो बे बोसोरावहाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामसिगोन आरो नैबे जि बादायलायनायाव महरगिरि माने कन्टेस्टेन्ट माने कम्पिटिटरफोर बुंनो थाङोबा अडिशनावहाय अफलाइन अडिशनाव जोंनाव 23आ प्रेजेन्ट जादोंमोन बेनि गेजेराव अनलाइनावहाय 15 प्लास बेनि गेजेरावहाय जोङो गासै 14 गार्लसखौ सेलेक्ट खालामदोंमोन अल आसामनि गेजेराव आरो अल आसामनि गेजेराव 14 सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेरावहाय जों सानब्रैहालागै ग्रुमिं खालामनानै 23आव ग्रेन्ड फाइनाल जाबाय बेनि गेजेराव तामुलपुरनि पिंकि बसुमतारिया उइनार जानो हाबाय आरो जाफुंसारनांगोन बेनि थाखाय जोंहा मावनांगौ खामानि दंबावो आरो नेसनेल लेभेलसिम थांनायावहाय आसा खालामो नोंसोरबो साफ्रोमबो बर' रायजो राजा एबा आसामनि साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ हेल्प होगोन मानोना बिथां नेसनेलाव सहैनाय लोगो लोगो जोंहा भटिं सिस्टेम थागोन माखासे बिथांनि पस्टार शेयार खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेसनेल लेभेलावहाय रिप्रेजेन्ट खालामनोबा मालाबा समाव फाइनान्सियेलनि गोनांथि जायो बेखौबो जोंनि गभर्नमेन्टआ बिथाङा जि नेसनेल लेभेलाव थांगोन आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथाङा दि जोंनि बर' दख'नाखौ गाननानै दिनै मिस इउनिभार्स इण्डियाआवहाय रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ बेहाय जों गासिबो बर' हारिनिनो मोनसे बिराद गिदिर गोग्गानाय बेखायनो जोंखौ एबा पिंकि बसुमतारिखौ फैबाय थानाय समाव बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो बिराद प्राउड खालामनांगोन बियो जाहैबाय फार्स्ट बड' गार्लस गोयिं टु रिप्रेजेन्ट आसाम नेसनेल स्टेजाव आरो मिस इउनिभार्सआ दिनैसिम 76 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ 2026आव बेनि गेजेराव दिनैसिम सासेबो बर' सिख्ला गैफेरामोन बियो फार्स्ट टाइम बर' सिख्ला जाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो दा 23 एप्रिलाव जोंना ग्रेन्ड फाइनाल जानानै थांबाय दा बेनि गेजेराव जोंना जुलाइआवहाय मिस इउनिभार्स आसामना 23 एप्रिलाव ग्रेन्ड फाइनाल जाबाय दाख्लै दा जुलाइआव ग्रेन्ड फाइनाल जागोन आरो दा बेनि थाखाय जों बेखौ प्रिपारेसन खालामबाय थागोन बेनो जोंहा बिराद प्राउड जोंनि बर' सिख्लायानो बे बोसोरावहाय आसामखौ रिप्रेजेन्ट खालामसिगोन आरो नैबे जि बादायलायनायाव महरगिरि माने कन्टेस्टेन्ट माने कम्पिटिटरफोर बुंनो थाङोबा अडिशनावहाय अफलाइन अडिशनाव जोंनाव 23आ प्रेजेन्ट जादोंमोन बेनि गेजेराव अनलाइनावहाय 15 प्लास बेनि गेजेरावहाय जोङो गासै 14 गार्लसखौ सेलेक्ट खालामदोंमोन अल आसामनि गेजेराव आरो अल आसामनि गेजेराव 14 सेलेक्ट खालामनानै बेनि गेजेरावहाय जों सानब्रैहालागै ग्रुमिं खालामनानै 23आव ग्रेन्ड फाइनाल जाबाय बेनि गेजेराव तामुलपुरनि पिंकि बसुमतारिया उइनार जानो हाबाय आरो जाफुंसारनांगोन बेनि थाखाय जोंहा मावनांगौ खामानि दंबावो आरो नेसनेल लेभेलसिम थांनायावहाय आसा खालामो नोंसोरबो साफ्रोमबो बर' रायजो राजा एबा आसामनि साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ हेल्प होगोन मानोना बिथां नेसनेलाव सहैनाय लोगो लोगो जोंहा भटिं सिस्टेम थागोन माखासे बिथांनि पस्टार शेयार खालामनाय आरो बेजों लोगोसे जोंहा नेसनेल लेभेलावहाय रिप्रेजेन्ट खालामनोबा मालाबा समाव फाइनान्सियेलनि गोनांथि जायो बेखौबो जोंनि गभर्नमेन्टआ बिथाङा जि नेसनेल लेभेलाव थांगोन आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बिथाङा दि जोंनि बर' दख'नाखौ गाननानै दिनै मिस इउनिभार्स इण्डियाआवहाय रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ बेहाय जों गासिबो बर' हारिनिनो मोनसे बिराद गिदिर गोग्गानाय बेखायनो जोंखौ एबा पिंकि बसुमतारिखौ फैबाय थानाय समाव बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो ओमफ्राय गेजेरावनो दा जोंहा दा नेक्स्ट जुलाइ मासाव मिस इउनिभार्स इण्डियानि आसामनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ थारमाने आसामनि सासेल' पिंकि बसुमतारिया थांगोन बेयाव गिबियावनो आं गासै बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे मिस इउनिभार्स जानो गोनां बे बादायलायनायाव जेन गासैबो
भट होयो बा हेफाजाब होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायखानाय थाबाय एसेनोसै गासैबो बड'लेण्ड रायजोनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आसामनि रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि बे आंनि गथ' जा पिंकि बसुमतारी बिथाङा जे माने मिस इउनिभार्सखौ मोननो हादों गोबां माने नाजानायनि गेजेराव बिथाङा गावनि बे एबार खेबसेयाव देरहानो हानायनि थाखाय जों न'खरनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो जे इयुनाव आरो बेनि सायाव थांनो हायो नामा बेखौ जों मिजिंथिनाय थादों आरो बिथाङा जि नेसनेल लेभेलाव जि बादायनो थांगासिनो दङ बेयाव नोंथांमोननिफ्राय माबायदि मदद थागोन जोंनिफ्रायथ' दा जितु आसामनि जानानै रिप्रेजेन्ट खालामगोन नालाय मिस इउनिभार्स इण्डियाआव बेयाव जों फुल पार्सेन्ट माने 100% सापर्ट दङ आरो न'निफ्राय आरो जाथि खानदान गासैबो न'खरनि जाथि खुरमाफोरा गामिनि रायजो राजाफोराबो जोंनिया माने सोब सापर्ट दङ आरो बे गामिनिफ्राय जि बिथाङा माबायदि फरायनाय समाव बा बिथाङा माबायदि बेफोरबायदि मोजां खालामना मोजां मोनो बिथाङा बे उन्दैनिफ्रायनो बेखौ आं फरायनायावथ' होदोआनो लोगोसे बियो डेन्सआवबो दङ मोजाङै आरो सावगारि बोनाय आखिनाय थारमाने आर्ट्सआव आरो मेथाइ खननाय मोसानायावबो जोबोद मोजां बे जेसांखिनि साक्सेस जानो हायाखैब्लाबो बहुद मोजां माने जोबोद सायावलागै जों सेस्था खालामबाय थादोंमोन आरो नाजाबाय थानायनि गेजेराव दा बुंनो थाङोबा नैबे जे मिस इउनिभार्स बे नाजानाया बोसोरनैसोल' जादों दा जिहेतु माने साक्सेस जाबाय बेयाव जों गोजोननाय दङ नेक्स्ट जेन इण्डिया लेभेलाव थांगोन मिस इउनिभार्सआव बेयाव जेन रायजोफोरा माने अनसायहरो बा अननाय आरो बिथांमोननि हेल्प जिथिया बियो रायजो बिथांमोना आसामनि गासैबो जेन बिथांखौ हेल्प होयो बेखौ मिजिंथिनाय थाबाय